खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 28 डिसेम्बर सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि रांखावरिया जोबस्रांलांगोन, नखरा गोबां जार्लायाव गोग्लैनांगोन। वृष राशि। गोनांथार खामानिनि थाखाय थांलाय फैलाय खालामनांगोन, दसे समबो जिरायथेरनो मोनै जागोन। मिथुन राशि। देहायाव जानाय बेमार आजारफ्रा मोजां जालांगोन, देहाया मोजांसिन थासारियाव फैफिनगोन। कर्कट राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन, खामानिफ्रा बांनायनिफ्राय बांलांगोन। सिंह राशि। जेरावखि थाङा सुथुरा नोंथांखौ सोफै सोफै खालामगोन, सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन। कन्या राशि। नोंथाङा समाजनि मोजां हाबा मावनो हागोन, समाजाव नोंथांनि मान सन्माना बांलांगोन। तुला राशि। गोसो सिंनि खोथाखौ गुबुननि सिगाङाव बुंथिना लानो हानाय नङा, गोसोआ उसुखुथु जाबाय थागोन। वृश्चिक राशि। बेफार फालांगि खालामनायाव मुलाम्फा जागोन, रांखावरि आरजिनानै लानो हागोन। धनु राशि। नंखाय बाथ्रानि थाखाय गुबुनजों बदनाम खालामजागोन, सुबुंफोरनि सिगाङाव जोबोद लाजिनाय मोनगोन। मकर राशि। नोंथाङा जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा, दिदोमै थाबाय थानो गोसो जागोन। कुम्भ राशि। नोंथाङा गोदान रादाय खानो हागोन, बयबो खुसिजों साग्लोबसारगोन। मीन राशि। गोजान जायगायाव थांनानै दिदोमै थाहैनो हागोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।